बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउस दङ। उल्थापानि हाग्रायाव दंफां हमदों। मोनसे स्रुत सोलोंनि बिथाजों संदाननानि हाग्रा बिफाना क'क्राझार जिल्लानि भारत भुटान सिमना ओनसोल उल्थापानि हाग्रायाव गोबां बिबांनि दंफांफोरखौ हमदों। उल्थापानि हाग्रा रेन्जनि रेन्जार गनलाल बसुमतारीनि दैदेननायाव लोगोसे एसएसपिनि अफिसारनि मददजों जथाय संदाननानै उल्थापानि हाग्रा ओनसोल सरलपारा माइनावफुरियाव सिखावै दोनखोमानाय गोबां बिबांनि बेसेन गोसा दंफांफोरखौ हमनो हायो। हमनो हानाय साल दंफांनि बेसेना 3 लाखनि बांसिन जागोन। आसाम सरकारा सिगां समाव लिमिट गैयै फरायसालिफोर प्रभिन्सियेलाइज खालामनानै दा बैफोर फरायसालियाव फोरोंगिरि थिसननो हाया, नांगौ बायदि सामलायनो हायाखै। लोगोसे जेराव फोरोंगिरि दं बैफोर फरायसालिफोराव फरायसाफोरनि आंखाल आरो जेराव फरायसाफोर दं बैफोर फरायसालिफोराव फोरोंगिरिनि आंखाल। आसामनि गासै गं 314 फरायसालिफोराव दं लाथिख' फोरोंगिरि आरो गासै गं 4000 सरकारि फरायसालिफोराव सासेल' फोरोंगिरि दं। माखासे असमिया खौराङाव फोसावनाय बादिब्ला BTR आशिष भुटानिनि दैदेननायजों दाजानाय कमिटि एबा आय'गआ गामि दाजाबनाय आरो दानख'नायजों प्रतिवेदनखौ थियारि खालामबाय। असमिया खौरां बिजोङाव फोसावनाय बादिब्ला आशिष भुटानिनि आय'गआ जमा होनाय बादियै BTR निफ्राय गासै दर 943 गामिफोरा दानख'जागोन आरो गासै दर 2300 गामिफोरा सोसनजागोन एबा दाजाबजागोन। बेराफारसेथिं BTR नि सिमा बारायनायखौ गनायनानै लानो हाया। BTR निफ्राय जाय बर' गामिफोरा ओंखारनो आर'ज गाबदों बै गामिफोरखौ दानख'वाब्ला BTR अर जोंगोन होनना गोख्रों हुमखि होदों। बर' सुरक्षा समितिया बे फारिलाइयाव गोग्लैनाय गामिफोरा दाजाबजायोब्ला आरो दानख'जायोब्ला बेसेबां मुलाम्फा एबा खहा जागोन बेखौ फैगौ समावसो रोखा मिथिसिगोन। ससियेल मिडियायाव गोसारनाय सावगारि। बे सावगारि नुनाय आइजोखौ बर' आइजो होनना ससियेल मिडियायाव फोसावदों। नाथाय बे आइजोआ बर' आइजो नङा। बे आइजोआ सासे मुस्लिम सेंग्राजों खारफालांबाय थानाय समावनो गवालपारा जिल्ला लखिमपुर आमबारियाव मानसिफोरा हमनानै दोनो। हमना दोनग्रा सुबुंफोरा बर' आइजो होनना ससियेल मिडियायाव फोसावदों, नाथाय बे आइजोआ बर' नङा, हारसासो। गवालपारा जिल्ला दुधनৈ थानानि सिङाव थानाय लेला कदमतलानि हारसा सिख्ला मालती राया मावमारि गामिनि बर' हौवाजों हाबा जायो। नाथाय बे मालती राया फिसा सानैखौ गारना खारो। गारना खारनायनि उनाव बावैसो सान सिगां मुस्लिम सेंग्राजों हमजायो। जानो हागौ बे आइजोनि फोरमान बिलाइफोराव फिसायनि बसुमतारी टाइटेला दासिमबो दं। बेखायनो बे आइजोखौ हमग्रा सुबुंफोरा बर' आइजो होनना साननानै ससियेल मिडियायाव बर' आइजो हमजादों होनना फोसावदों। आसाम सरकारनि गामि जौगाखां पन्चायत एन्ड रुरेल डेभेलपमेन्ट बिफाननि आसाम रायजोआरि लाइभलिहुड मिशननि गेजेरजों गामियारि ओनसोलनि खामानि मावग्रा आइजो ग्राम सहि कर्मिफोरनो स्कुटि राननानै होयो। BTR नि गाहाय प्रमद बर'आ ASRLM क'क्राझारनि बानजायनायाव तितागुरि इरागदाव कमिउनिटि सेन्टाराव खुंफुंजानाय मोनसे हाबाफारिनि गेजेरजों पन्चायत एन्ड रुरेल डेभेलपमेन्ट बिफाननि सिङाव थानाय सा 167 ग्राम सखिनि बेंखनाव थानाय पुस सखि, बेंक मित्र, कृषि सखि, कमिउनिटि रिसार्च सेन्टार, बिमा सखि मावफारियाफोरनो स्कुटिखौ राननानै होयो। BTR नि गाहाय प्रमद बर'जों लोगोसे BTC नि मावफुं सोद्रोमा रेवरिवा नार्जिहारिया। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।